सिगाङावनो बे समाव खुलुमबाय आरो ससियेल मिडियानिफ्राय फैनानै जोंखौ बे समाव सायखार लानायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावबाय। जोङो दिनै बे मार्च दाननि 20 अक्ट'खालि जोंनि कार्बि आंलं बर' गावबुरा आफादनि 17थि बे बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो गोबां बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जायो। जेरै जोङो गोदोनिफ्रायनो जोंहा थांखि दङ, उन्दै समाव हाबा जानायखौ होबथानाय, लोगोसे गोबां हिन्जाव लानायखौ होबथानाय आरो लोगोसे बिदिनो दायनि साजायनानै निरदुसि मानसिफोरखौ गाज्रि खालामनाय बा बुथारनाय, बेफोरखौ होबथानायनि जोंहा थांखिफोर दं। बेफोरखौबो आरोबाव सावरायफिननाय जादों आरो बिदिनो बेफोरबायदि थांखिफोरखौ लानानै जोङो आवगायलांनो थाखाय दिनै बे मेलाव जों सावरायनाय लानाय जायो। लोगोसे जोंनि बर' गावबुराफोरनि सोमोन्दैबो जों गोबां सावरायनाय जायो, जाहाथे जोंनि गोबां बर' गावबुराफ्रा बिदिनो जोंनि गावबागाव गामिफोरखौ मोजाङै जाहाथे सालायलांनो हाथों, मोजाङैनो दैदेनलांबाय थानो हाथों, गाव गावनि गामिफोरखौ सान्थि भाबैनो दैदेनलांबाय थानो हाथों, सालायलांबाय थानो, बेफोर गासै बिथिंफोरखौ लानानै सावरायनाय जायो। लोगोसे बोरैहाय जोंनि गामियारियाव थानाय गामियारि सुबुंफोरखौ अर्थनैतिक भाबे, राजखान्थि भाबे सांग्रांथि लाबोनांगौ, बेफोरनि सोमोन्दैबो सावरायनाय जायो। आरो बिदिनो जोंनि बे सानसेनि हाबाफारियाबो बेयावनो जोबो। आरो नैबे समाव बिसेसखरि जोंनि बे ससियेल मिडियाखौ आरोबाव धन्यबाद होनानै एसेयावनो दोनबाय।